आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय रेशन कार्डनि गोदान स्किमनि मोनसे मोजां खौरां लानानै फैदों रेशन कार्ड बेनिफिसारिफोरनि थाखाय। जुदि नोंथांनि आखायाव रेशन कार्ड दं, रेशन कार्डनि जोहै जुदि नोंथाङा गभर्नमेन्टनिफ्राय माइरं मोनबाय थायो, नोंथांनि थाखाय मोनसे मिथिनो लागा मोजां खौरां। नोंथांमोना खोनाबोबाय दंमोन आसाम गभर्नमेन्टआ मोनसे गोदान स्किम लन्च खालामनानै जेरै माइरंखौ रेशन कार्डनि जोहै नोंथांमोननो होयो, बेबायदिनो आरो बे रेशन कार्डआव एड खालामनो दालि, सिनि, संख्रै, थाव बेफोरबायदि आइटेमखौ गभर्नमेन्टआ होनो थाखाय मोनसे गभर्नमेन्टआ डिसिसन लादोंमोन। फाइनेलि नोंथांमोना बे आइटेमफोरखौ आं दानि बुंनाय बे आइटेमफोरखौ नोंथाङा फाइनाल माब्ला मोननो हागोन, बेनि आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। मानो होनोब्ला गभर्नमेन्टआ दा नोंथांमोननो नैबे रेशन कार्डनि जोहै बेफोर आइटेमफोरखौ होनायनि मोनसे बिग डिसिसन लादों आरो फाइनाल डेटखौबो गभर्नमेन्टआ लन्च खालामबाय। नोंथांमोना माब्ला मोनगोन, नैबे भिडिअनि जोहै आं नोंथांमोननो शेयार बानायगोन आरो बे आइटेमफोरखौ नोंथाङा फ्रियाव मोनगोन नामा, बेसेबां क्वान्टिटि नोंथाङा मोननो हागोन, गासैबो डिटेल्सखौ शेयार बानायगोन। आरो लोगोसे अरुण'दय बेनिफिसारि 3.0नि दाख्लैबावै नैबे बिटिसिनि आउटआव नैबे अरुण'दय 3.0नि रांखौ सोबाय, नाथाय गोबांनियानो बेंक एकाउन्टआव राङा क्रेडिट जायाखै। जोंनि बिटिसिआव सोआखै, नाथाय बिटिसिनि आउटआव बे अरुण'दय 3.0नि रांखौ सोदों, नाथाय रां सोब्लाबो गोबांनियानो राङा हाबाखै। बे मानि थाखाय जादों, नोंथाङा दानिया मा खालामनो नांगोन, आङो बे प्रसेसखौ नोंथांमोननो खोन्थाहरगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड बेफोरबायदिनो नोंथांमोना गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव जुदि गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना गोदान अरुण'दय PM किसान बायदि स्किमाव एप्लाइ खालामदों, नोंथांमोननि थाखायबो इम्परटेन्ट। नोंथांमोनाबो नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो नोंथाङा गभर्नमेन्टनि रांखौ बोरैहाय नोंथाङा दानिया मोननो हायो, बेनि बागै आं नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों। दानिया जोङो गिबियावनो नैबे रेशन कार्डनि गोदान स्किमनि जोङो आपडेटखौ जोङो सावरायग्रोनि। बे स्किमानो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टआ रिसेन्टलि बे स्किमखौ लन्च खालामदों। स्किमनि मुंखौ आं मोनथ'वाखै, नाथाय नैबे रेशन कार्डनि जोहैनो गभर्नमेन्टआ एबारनिफ्राय मोनसे डिसिसन लादों। रेशन दखानावनो नोंथाङा दालि, सिनि, संख्रै, थाव बेफोरबायदि आइटेमफोरखौ गभर्नमेन्टआ होनायनि बाथ्रा बुंदों। दानिया बे आइटेमखौ नोंथाङा फाइनाल माब्ला मोननो हागोन, गोबाङानो मिथिनो लुगैदों। बेखायनो आं नोंथांमोननो खोन्थाहरग्रोनि। नोंथांमोना बे आइटेमफोरखौ नैबे मान्थ अक्ट'बर मान्थ जोबनानै नोंथांमोना नभेम्बर मान्थनि 1निफ्रायनो बे आइटेमफोरखौ मोननो थांगासिनो दं। आं दानि बुंनाय आइटेम दालि, सिनि, संख्रि बे मोनथाम, खिन्थु थावखौ नोंथांमोना मोना। गोबाङानो थावखौ होगोन होननानै बुंदों, नाथाय बे थावा एबार जानाय नङा। मानो होनब्ला सिमा गावनो बुंफिनदों नोंथांमोना मोनथाम आइटेमखौ मोननो हागोन। बे आइटेमफोरा जाबाय, बे आइटेमफोरा दालि, सिनि, संख्रि। बे आइटेमफोरखौ नोंथांमोना मोननो हागोन। दानिया गोबाङानो मिथिनो लुगैदों बे आइटेमफोरखौ फ्रियावनो गभर्नमेन्टआ नोंथांमोननो जेरै माइरंखौ नोंथाङा फ्रियावनो मोनो बेबायदि होगोन नामा। गोबाङानो मिथिनो लुगैदों आरो सोंहरदों। खायसे मिथिखादों, थेवबो गोबाङानो मिथियाखै। जाय बिथांमोना मिथियाखै, आं नोंथांमोननो खोन्थाहरनि। नोंथाङा जेरै माइरंखौ फ्रियाव मोनो, बेबायदि बे आइटेमफोर दालि, सिनि, संख्रि बे मोनथाम आइटेमखौ नोंथांमोना मोननाय नङा। नोंथाङा बेखौ खम बेसेनाव खिन्थु मोननो हागोन। रेशन दखानाव जुदि नोंथाङा
बे आइटेमफोरखौ बायो खम बेसेनाव। जुदि दालि सेरसेनि दामा बाजाराव 100 रां, नोंथाङा 25 रां बे रेशन दखानाव नोंथांमोना खमाव मोननो हागोन। नोंथाङा दालि सेरसेयाव 75 राङावनो नोंथांमोना मोननो हागोन। जुदि सिनि सेरसेनि दामा जुदि नोंथाङा बाजाराव 50 रां 50 रां केजि नोंथाङा होनानै बायनांगौ जायो बाजाराव, नोंथाङा नैबे आसाम गभर्नमेन्टनि स्किमनि जोहै खम बेसेन नोंथाङा 25 रां खम बेसेनाव मोनगोन। नोंथाङा सिनि सेरसेयाव 25 रां 25 राङावनो नोंथांमोना बे आइटेमफोरखौ मोननो हागोन। सिनि, दालि आरो संख्रि बेबायदि। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। जाय बिथांमोना मिथियाखैमोन नोंथांमोननो खोथाहरदों आरो खायसे मिथिखादों। दानिया बे आइटेमफोरखौ बेसेबां कुवान्टिटि होगोन, बेसेबां होगोन? आसाम गभर्नमेन्टआ बुंदों जुदि रेशन कार्डआव 7 परियाल दं अब्ला 1 केजि सेरसे करि मोननो हागोन। जुदि 7नि बारा 6 जन बा 7 जन बेबायदि दं रेशन कार्डनि परियाला, अब्ला नोंथांमोना 2 केजि बे आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेबायदि बुंदों। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। नोंथाङा बाजारनिख्रुइ खम बेसेनावनो रेशन दखानिफोराव थांनानै माइरंखौ नोंथाङा लायनाय फाजैनो बे आइटेमफोरखौ नोंथाङा खम बेसेन नोंथाङा होनानै लाबोफानो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया जोङो मोनसे बिग आपडेटनि आपडेट सावरायगोन। बे आपडेटआनो जाहैबाय जुदि नोंथाङा PM किसान, अरुण'दय बायदिसिना गभर्नमेन्ट स्किमफोराव जुदि नोंथाङा एप्लाइ खालामनानै दोनदों, राङा हाबाखै, नोंथाङा मा खालामनो नांगोन? गोबां अरुण'दय बेनिफिसारिफोरनि बेंक एकाउन्टआव राङा हाबाखै, जाय बिथांमोना 3.0 एप्लाइ खालामदोंमोन। BTCनि बाथ्राखौ बुङाखै आं, जोंनि BTCनि आउटआव। मानो होनोब्ला अरुण'दयनि रांखौ BTCनि आउटआव सोबाय। जाय बिथांमोना सिलेक्ट जादों बिथांमोननि बेंक एकाउन्टआव नाथाय राङा हाबाखै। मानि थाखाय हाबाखै आं नोंथांमोननो खोथाहरनि। बे प्रब्लेमानो जाहैबाय DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेम। बेयो गोबांनियानो प्रब्लेम जादों। नोंथाङा चेक खालामनांगोन नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक दंना गैया, एक्टिभ दंना गैया। नोंथाङा नैबे DBT सिस्टेमखौ थाबैनो चेक खालामनानै नायबानो जाबाय। जाय बिथांमोना अरुण'दयआव सिलेक्ट जानानैबो बेंकआव राङा फैयाखै, नोंथांमोना नैबे DBT सिस्टेमखौ नोंथाङा बेंकआव थांनानै चेक खालामबानो जाबाय। मबाइलजों हायो, नाथाय दा सार्भारा एसे प्रब्लेम जाना दं। आं नोंथांमोननो साननैसोनि उनाव नैबे DBTखौ नोंथाङा मबाइलाव बोरै चेक बानायो बेनि आपडेट लानानै फैगोन। जाय बिथांमोना PM किसान, अरुण'दय, PM आवास यजना बायदि गभर्नमेन्टनि स्किमाव जुदि नोंथाङा एप्लाइ खालामनानै रां लानो सानदों, नोंथाङा नैबे DBT सिस्टेमखौ नोंथाङा मावथारनांगोन। आधारजों बेंकजों लिंक खालामनांगोन आरो एक्टिभ दंना गैया नोंथाङा बेखौ चेक खालामनांगोन। अब्लासो नोंथांमोना दानिया गभर्नमेन्ट स्किमनि बेनिफिटखौ मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।